Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासिबो मोजां दङ। दा APC UPC एन्ट्रेन्स एग्जाम दङमोन सुपार 50 मिशन बड'लेण्डनि दा बेनि सायाव आपडेट सफैदों दा माबादि सिस्टेम जागासिनो दङ आरो एग्जाम पोस्टपोन जाबाय नामा बेनि सायाव गोबां कुइसन कमेन्ट्स फैगासिनो दङ आरो लोगोसे जोंहा BTC आव फैनो गोनां ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे टेटनि भेकेन्सि बेनि सायाव एनालाइज खालामगोन दा गोबाव खालामा नोंथाङा जायनोखि चेनेलाव गोदान फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा जायखिजाया जों थांसो फैदो अफिसियेल वेबसाइटआव जोंहा एडमिट डाउनलड प्रसेसआव दा जों फैबाय सुपार 50 मिशननि वेबसाइटआव देन बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा नैबे अपसनाव क्लिक खालामदो अके APC UPC आव दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा माखासे इम्पोर्टेन्ट डेट्स दङ बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना 18 जुन दिनैहाय एडमिट डाउनलड खालामनो हागौमोन नाथाय हायाखै दा माबादि सिस्टेम जादों जों बेखौ दाना नायनोसै दा नायदिनै नोंथांमोना विल नटिफाइ सर्टलि माने बिथांमोनाहाय एडमिट कार्डखौ थाबैनो बेयाव नटिफाइ खालामगोन नोंथांमोननि थाखाय नटिस फैगोन जे एग्जामा पोस्टपोन जामारबाय नामा दा नोंथांमोना दायो एडमिट रावबो डाउनलड खालामनो हायाखै बेखौ मोजाङै नायबानो जाबाय आरो लोगोसे बाथ्रा जाबाय दैबाना जागासिनो अके दैबाना जानायाव एग्जाम कन्डाक्ट खालामनांगौआ इजि नङा बेखौ नायोब्ला नोंथांमोननि एग्जामा पोस्टपोन जागोन आरो लोगोसे मोनसे टल फ्रि नाम्बार दङ बेयाव कल खालामबा नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन दा पार्सनेलि आंबो कल खालामदोंमोन बेनिफ्राय बे नाम्बारखौ गाहायाव मोनगोन नोंथांमोना बेयाव नोंथांमोना नाम्बार मोनदों बेनो जाबाय टल फ्रि नाम्बार बेयाव कल खालामदोंमोन आङो आरो बिथाङा बुंहरदों जे एग्जामा पोस्टपोन जागोन होननानै दा एग्जाम पोस्टपोन जामारगोन नामा थाबैनो अफिसियेल नटिसआ होगोन आरो लोगोसे नोंथांमोनाबो वेबसाइटआव भिजिट खालामबाय था आरो बे टल फ्रि नाम्बाराव नोंथांमोना गावबो कल खालामनानै सोंहरनो हागोन जायनिखि केन्डिडेट्स अके APC UPC एन्ट्रेन्स होनो गोनाङा आरो मेल आइडिबो दङ मेल आइडियाव नोंथांमोना जायखिजाया मेल बेनिफ्राय फन नाम्बाराव क्वेरि लानो हागोन बा नोंथांमोना कल खालामनानै सोंहरनो हागोन दा बाथ्राया जाबाय एग्जामा पोस्टपोन जागोन बायदि कन्डिशनाव दङ दा लेटेस्ट आपडेट फैयोबा आं नोंथांमोना लाबावगोन आरो लोगोसे अफिसियेल नटिफिकेसन थाबैनो बिथांमोना जाहाथे रिलिज खालामथों जे एग्जाम पोस्टपोन जागोन एबा जाया जायखिजाया रिलिज खालामथों नाथाय गोबां गोनो गोथो जागासिनो दङ बेखायनो नोंथांमोना बेयाव टल फ्रियाव कल खालामनानै सोंहरबा आरोबाव साबसिन जागोन बेनो जाबाय एग्जाम रिलेटेड नोंथांमोना सोंबानो जाबाय बिथांमोना रिसिभ खालामखायो बेखौ दोनबाय देन बेनिफ्राय BTC आव जोंहा फैनो गोनां ग्रेड 3 ग्रेड 4 भेकेन्सि 5000 दङ बेनि सायाव गोबां कमेन्ट्स कुइसन जागासिनो दङ जे बे अफिसियेल आपडेटआ माब्ला फैगोन जोङो दा बेफोरबायदि माखासे एन्ट्रेन्स एग्जामखौ जों नायबाय थायोब्ला नोंथांमोना एनालाइज खालामनो हागोन जे बे अफिसियेल नटिसआ जुन दानाव आसा गैया बायदि जुलाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोना माबा मोनसे आपडेटखौ मोननायनि चान्स दङ जुलाइ जानाय लोगो लोगो आरो बे 5000 भेकेन्सियाव ग्रेड 3 ग्रेड 4 थागोन आरो बेजों लोगोसे टेट भेकेन्सि जोंहा 1200 LP स्कुल UP स्कुल दङ बेयाव हाबनायनि चान्सआव दङ आरो लोगोसे नोंथांमोना बेखौहाय जुलाइ दानाव मोननायनि चान्सआ दङ अफिसियेल नटिफिकेसन दा बेनोमोन दिनैनि आपडेटआ जोङो एनालाइज खालामनो हायो एग्जामा जोंहा अक्ट'बर नभेम्बराव जाहैगोन बायदि जेब्ला रिलिज खालामो अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन बेनोमोन नोंथांमोननि माखासे आपडेट